प्रमद बर' सारा दिनैहाय हारिनि थाखाय बर' हारिनि जानानै बर' हारिनि थै दंना गैया बेनाव? आदानि कम्पानिया थार्मेल पावार प्रजेक्ट फसंनो नागिरनायाव गोजोननाय गैया। जिउ गारगोन बे बाथ्राखौ 100 बार होनगोन जोङो, थेवबो जों आदानि कम्पानिनो हा होनो हाया। उरखाव गोराया जुदि गावनि गामियाव लांनो हायोब्ला मोजां खोथा, माबोरै साख्रि होनो हागोन? एबसुनि सोद्रोमाफोरा मानो जोंखौ खौरां लाफैयाखै जोंनि थासारिखौ? बे बाथ्राखौ जों बुङाखै, बे बाथ्राखौ बुंदों बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मजों लोगोसे रायजो राजाफोरनि बिबुंथि। जों गावनि हायावनो उदांस्रि नङा। आबसुनिफ्राय दिनै जोंखौ नायफैनो सोंफैनो जेबो माबायानो गैया। दिनै आबसुखौ जोङो मानि थाखाय दोनदों, मानि थाखाय दादों? आबसुआ गुनि गियानि बेफोर माबाखौहाय बुंनानैहाय सामलायनो हायो। बेखौ दि बिसोरो फैनानै एसेबो खबर लाफैया, एथ'बां जोंनावहाय दिनै मिटिं खुंगासिनो, बिनि थाखाय दि जेबो एक्सन लाफैया, जों आबसुनि मानसिफोरनि थाखाय दुखु मोननाय दङ। जों गावनि हायावनो उदांस्रि लांथों, उरखावा लांथों। सुन्दर जायगा, बे ग्रीन बेल्ट बेखौ हगारनो हाया। फरेस्ट दं बहाय, हगारनो हाया। ट्राइबेल बेल्टनि हा बियो, बेखौ हगारनो हाया। आरो आदानि कम्पानिहा खुनु अधिकार गैया। गावनि बर'नि थैखौ सिनायदो। आदानि कम्पानिया हा लानो नागिरनाय बे हाखौ सोरगिदिं नायगिदिं फैना दुखु मोननाय फोरमायदों प्रमिला रानी ब्रह्मआ। क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारि ओनसोलनि पाग्लिझरा पार्ट 2 गामियाव जानो गोनां थार्मेल पावार प्रजेक्ट एपिडिसिएलनि सायाव गामिनि रायजो राजाफोरनि दुखु सुखुनि खौरां लाफैदों प्रमिला रानी ब्रह्मआ। मख'नो गोनांदि आसामनि बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ बासबारि ओनसोलनि पाग्लिझरा पार्ट 2 गामियाव हाखौ लानानै दान्थे बिदान्थे जानायखौ लानानै खौरां लाफैदों आरो रायजो राजाफोरजों मोनसे सावरायमेल लानायाव बुङोदि थागिबि लोगोसे 6 सिडुएल आरो ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक बर' सुबुंफोरनि सायाव राजनिति बाहायालासे थागिबि सुबुंफोरखौ रैखाथि होनो थाखाय गासै बर'फोरनि आफादफोरखौ खावलायनायखौ नुनो मोननाय जादों आरो रायजो राजाफोरखौ बिब्दि हालाय हाफाय खालामनाङा, मोजां नङा। दा जोङो नुबाय थादों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों रायजो राजाया जोबोद माने खुद्रिदों। बे बिथांमोना जेराव दं बे थागिबि जायगाखौ आदानिनि कम्पानिया पावार ग्रिड बसायनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दं होननानै जों मोनथिनो मोनदों। आरो बिथांमोनखौ फुस्लायनो नागिरदों माखासे लिडारफ्रा, साख्रि मोनगोन माबा मोनगोन होननानै। खिन्थु हाजों समान, हानिख्रुइ बांसिन आरो मा सम्पति थानो हाबावगौ? साख्रियाथ' दिनै सोरबा मोनगोन, बिनि उनाव आरो दस्रा मोनलायगोन, बेथ' अरायथा नङाना। गतिके जोंनो रायजो राजा आइमाफ्रा बुंदों जोंनो साख्रि नाङा, जोंनि हाखौ जोंनो नांगौ, जों हगारा। बे थांखि लानानै गोख्रोङै दं। दा मोनथिनानै जों फैनाय जादों, फैनानै नुफैबाय जे रायजो राजाफ्रा थिगैनो दं आरो आदानि प्राइभेट कम्पानिया बे हाखौ लांनो हाया, खारन ट्राइबेल बेल्ट एरियानि हा बियो आरो बे फरेस्टबो दङ, बेवहाय जथेस्थ' फरेस्ट दङ। गतिके बेखौ बेबायदि हगारनो हाया। सरकारनि मोनसे कम्पानि मोनब्ला सरकारा बेखौ मिटिं खालामनानै फरेस्ट बिफाननि डिपार्टमेन्टनि मन्थ्रिजों आरो फरेस्टनि माने अफिसारफोरखौ लानानै मोनसे बर्ड दङ, बे बर्डआव डिसिसन लानानै इन्डिया गभर्नमेन्टनो हरनांगौ। इन्डिया गभर्नमेन्टनो हरब्लासो इन्डिया गभर्नमेन्टआ बेखौ लानो हायो। खिन्थु आरो बे कम्पानियाथ' प्राइभेटसो, आदानिनिसो, मोनसे बेक्तिगत कम्पानि बियो। बेक्तिगत कम्पानियाव जों मानो हगारनो? आरो जोंनि ट्राइबेल बेल्टनि हा बियो, ट्राइबेलनि जि राइट्स अधिकार, बे अधिकारनिफ्राय जों रायजो राजाखौ बिदि खर्ब खालामनानै होनो हाया। बेखायनो खोनानानै मोनथिनानै जों दिनै फैनाय जादों, नायफैनाय जादों। जोंनि रायजो राजा बिसिबां माने गोख्रों, नुबाय जे रायजो राजाया गोख्रोङैनो दं आरो बे हाखौ हगारनायनि खुनु खोथा गैया। बे साख्रिखौ नाङा होनखाबायना, लांथोंसै, गावहा हा दंबा लांथोंना। दतमानि सोरखौ साख्रि होयो सोथोंसै, माने कुवालिटि गैयाबा साख्रि मोनो नामा?
बे मोनसे कम्पानि इन्डास्ट्रि बिनि क्वालिटि थानांगोन बेवहाय साख्रि मावनोबा डिग्री थानांगोन होमबासो साख्रि होनो हागोन बे खेरानि फेरानिखौलाय मानो नांगौ जोंलाय ना जोंनि गावनि न'खौनो हगारना होदो होनदों लांथों उरखावा लांथों सुन्दर जायगा बे ग्रीन बेल्ट बेखौ हगारनो हाया फरेस्ट दं बहाय हगारनो हाया ट्राइबेल बेल्टनि हा बियो बेखौ हगारनो हाया आरो आदानि कम्पानिहा खुनु अधिकार गैया रायजो राजाया गासिबो बेखौनो 100 बार बुंगोन दि जोंनो आदानि कम्पानिखौ नाङा जों आदानि कम्पानिनो हा हगारनो हाया आदानि कम्पानिखौ दिनै जोङो लाबोनानै जोंनि फिसा फिसौखौ लानानै जों माहाय जाहैगोन माहाय थाहैगोन मा मावनानै जाहोगोन जोङो आरो आदानि कम्पानिया होनदों दि जोंनो सासेयाव न'खर न'खर साख्रि बाख्रि होनो नागिरदों डेभेलप मोनगोन साख्रि मोनगोन जों डेभेलपबो नाया साख्रिबो नाया जों नायनो दरखार गैया नाया जोङो जिउ गारगोन बे बाथ्राखौ 100 बार होनगोन जोङो थेवबो जों आदानि कम्पानिनो हा होनो हाया आरो मोनसे खोथा प्रमद बर'निसिम प्रमद बर' सारा दिनैहाय हारिनि थाखाय बर' हारिनि जानानै बर' हारिनि थै दंना गैया बेनाव दिनै दि प्रमद बर'आहाय दाब दाब जायगायावहाय नुबोगासिनो बर' हारियाहाय लेथेर फिथेर जेनेबा दुखु बिमानि मोदै बर' बिमानि मोदै दिनै बेखौ नुनानैबो मानो जोंनियावहाय बे कम्पानिखौहाय नारसिनबाय थादों जों एक्सन गैया दाबो प्रमद बर'आ दिनै प्रमद बर' सारखौ होनबावो प्रमद बर' सारनाव जुदि हारिनि थाखाय थै दङबा जोंनि बे हाखौहाय उदां खालामनानै होथों जोंनो ओमफ्राय बे आदानि कम्पानिखौ जाय मानसिया इउजि सारा होनदों गावनि हायावनो लांगोन लांथों इउजि सारा डेभेलप नांगौनो जोंनो डेभेलपबो नाङा लांथों इउजि सारनो गथायनानै हरथों जोंनिफ्राय ट्रेन्सफार खालामहरथों बे हाखौ आरो दा मोनसे खोथा जोंहा दिनै फरेस्ट माबानिफ्राय आब' प्रमिला फैदों मोजां जादों जों गासिबो रायजो राजाया मोजां मोनदों दिनैहाय आबसुनि मानसिया फैयैखौ जों गासिबो रायजो राजायानो दुखु मोनदों आबसुनिफ्राय दिनै जोंखौ नायफैनो सोंफैनो जेबो माबायानो गैया दिनै आबसुखौ जोङो मानि थाखाय दोनदों मानि थाखाय दादों आबसुआ गुनि गियानि बेफोर माबाखौहाय माबानो हायो जेनेबा बुंनानैहाय सर्ट खालामनो हायो सामलायनो हायो बेखौदि बिसोरो फैनानै एसेबो खबर लाफैया एथ'बां जोंनावहाय दिनै मिटिं खुंगासिनो बिनि थाखायदि जेबो एक्सन लाफैया जों आबसुनि मानसिफोरनि थाखाय एसे माबा मोनदों आरो दुखु मोननाय दङ बेखौनो आं बिदि होननानै फोजोबबाय